मानसि माहारिया मोजां गाज्रि मिथिनो हानाय बुजिनो हानाय सोदोमस्रि गोनां जिबि। बे आखुआनो मानसि माहारिखौ बुहुमाव थांना थानाय गुबुन गुबुन जिब जुनारनिफ्राय आलादा खालामो। सुबुंथि आब्रुथिनि सिमाखौ मिथिनो हानाय बुजिनो हानाय गोहो दङ मानसि माहारिनाव। नाथाय आथिखालाव खायसे सुबुंफोरा जिब जुनारनिफ्रायबो गाज्रिसिन आखुनि जालांबाय। बे समाव सानै जुनार आखुनि लंपट सुबुंनि मुगैथाव आखुनि रादाबखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। सासे मेलेमारि आरो देहायारि नोरजिया आइजोखौ सानै जुनार आखुनि सुबुङा हानजा जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुबुं माहारिखौ सोमोनांहोनो हानाय बेबायदि मुगैथाव जाथाया जादों आसामनि श्रीभूमि जेलाव। श्रीभूमि जिल्ला जेलनि सानै लम्पट जेल वार्डेन मुङा फारियै 47 बोसोर बैसोनि हरेश्वर कलिता आरो 50 बोसोर बैसोनि ब्रजेन्द्र कलिताया सासे मेलेमारि आरो देहायारि नोरजिया आइजोखौ जेल सिङाव हानजा जिनाहारि खालामदों। बे जाथाया थांनाय 24 मे खालि फुंबिलि 1 निफ्राय 1:30 नि गेजेराव जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। सुलुंनि बायदिब्ला आइजोआ जेलनि खाथि खाला गिदिंबायनानै दंमोन। खाबु लानानै बै सानै लम्पटआ आइजोखौ जोबथेसालिनि बेरेगाव फुस्लायनानै जेल सिङाव लांनानै बे मुगैथाव हाबाखौ मावो। बे समाव दायनिगिरि हरेश्वर कलिता आरो ब्रजेन्द्र कलिताखौ पुलिसफोरा खानानै श्रीभूमि सदर पुलिस थानानि आवथायाव सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानै दायनिगिरिफोरखौ फारियै गुवाहाटीनि बरागाव आरो पान्जाबारि ओनसोलनि होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि कक्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT कक्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।